गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि देरहासार जानो हानाय सानै बर' हिन्जावसानिसिम जोङो गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय आरो गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। जोङो दिनै धेमाजि जिल्लानिफ्राय सानै बर' हिन्जावसा जों फारियै गेजेर जनाय दख'रानिफ्राय नमिला खेरखातारि बिथाङा 100 मिटार खारनायाव सनानि मेडेल लाबोनो हादों। लोगोसेनो सिलाफोथार दख'रानि सिङाव थानाय अनिन्दिता बसुमतारिया चेसबर्डआव सनानि मेडेल लाबोनो हादों आरो बे गेलेनाया जादोंमोन नेपालाव इन्ड' नेपाल इनभिटेसनेल इन्टारनेशनेल चेम्पियनमोन बियो। दा बेयाव इन्टारनेशनेल मोनसे चेम्पियनाव जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामनानै सानै बर' हिन्जावसाया जिहेतु जोंनि जिल्लाखौ जों गोबां जोंनि आसामावनो गोग्लैसोनाय जिल्ला होननानै बुंनो नागिरो, नाथाय जों दिनै गोग्गानो हायोदि जोंनि जिल्लानिफ्रायबो दिनै गोबां बिथिङाव जों आवगायबोनायखौ नुबोबाय। दा दिनै जों गेलेनायनि बिथिङावनो जों दिनै बे उन्दै हिन्जावसा सानैया जोंनि गेजेराव भारत हादरखौ रिप्रेजेन्ट खालामनानै सनानि मेडेल लाबोनो हानाया जोंनि गेजेराव जोबोर गोग्गाथाव बाथ्रा। लोगोसेनो बिथांमोना दिनै गेलेनायनि गेजेरजों बे मुंखौ लाबोनो हादों, देरहासारनायखौ लाबोनो हादों। बेजों लोगोसेनो बिथांमोना गावसोरनि फरायनायखौबो लांफागासिनो दङ। बेबायदिनो फैबाय थानाय हिन्जावसाफोरनि सायाव मा बुंगोन? जोङो बुंगोन जे दिनै अनिन्दिता आरो नमिला बे उन्दै हिन्जावसा सानैनि जाय देरहासारनाय बिथांमोना दिनै बिदिन्थि जोंनि गेजेराव दिनै गोथां मोनसे बिदिन्थि बिथांमोना। दा बिथांमोनखौ नुनानै जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरा हिन्जावसाफोरायानो जा हौवासाफोरानो जा गासै जायखिजाया बिथांमोनाबो जे जोंनि ओनसोलनि जोंनि लाइमोनफ्राबो जोङो गोबां बिथिङाव जाय बिथिङाव जोंहा रोंगौथि दङ बा गेलेनायनि बिथिङावल' नङा, सोरबाबा मोसानायनि बिथिङावबो रोंगौथि थानो हागौ, सोरबा मेथाइ खननायनि रोंगौथि थानो हागौ, गोबां बिथिङाव रोंगौथि थानो हागौ। जाय बिथिङाव जायफ्रा इन्टारेस्टेड रोंगौथि गोनां बिथांमोना बे बिथिंजों आवगायलांनो थुलुंगाखौ दिनै मोनगोन। बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव जिहेथु बान्थाखौ लाबोनानै देरहासारनायखौ लाबोनानै दिन्थिफैनो हाबाय। बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम जोङो जोबोर माने धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनिफ्राय रोजा रोजा जों साबायखरखौ बावहरदों आरो मोजां हामलायनाय जोंनिफ्राय अराय दङ। इयुनाव जाहाथे दिनै मोननै हादोरनि गेजेराव जानाय गेलेनायनि गेजेराव बिथांमोना बान्थाखौ लाबोदों आरो जोङो मिजिं थिबावगोन जे इन्टारनेशनेल आरो गुबुन गुबुन जोंहा गेम जाबावगोन, बेफोरावबो बिथांमोना जाहाथे बान्थाखौ लाबोबाय थानो हायो, देरहासारनाय मुंखौ लाबोनो हायो, जों बेखौ मिजिंथिदों। लोगोसे जोङो दिनै बेवहाय बिथांमोननि गार्जेनफोरखौबो जोङो खावलायदों जे बिथांमोननि जा केरियार दानायनि बिथांमोना मोनसे स्टेपाव दिनै आगान होदों, लाइफ केरियार। दिनै गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि लाइफनि केरियारखौ दालांनो हागोनखौ जों नुनो हाबाय। दा बिनिखायनो बिथांमोननि केरियार दानायनि लामाखौ जिहेथु बिथांमोना आगानखौ होजेनबाय, बे बिथिङाव जाहाथे गार्जेनफ्राबो हेफाजाब होलाङो जोङो बेखौ खावलायदों दिनैनि मेलनि गेजेरजों। लोगोसेनो जोंनि समाजनि बेयो थुलुंगा होनांगोन जोंनि समाजा। बे हिसाबैनो दिनै जोङो बिथांमोना दिनै दा बावैसो सौफैदों। दिनै बिथांमोना डिब्रुगड़सिम ट्रेनजों फैनानै जोङो दिनै थोंजोङैनो डिब्रुगड़निफ्राय लाबोनानै जोंनि धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि मावखुलियाव बेवहाय बिथांमोनखौ जोङो दान्दिसे सम जिरायहोनानै जोङो मान बावनाय जोङो बरायनाय हाबाफारि, बियो जाहाथे थुलुंगा मोनसे बिथांमोना जाहाथे जिउआव आरोबाव थुलुंगा मोनबावो जे जों दिनै हारिनि थाखाय माबा मोनसे लाबोनो हादों, हारिया जे जोंनि सायाव गोजोननाय मोनदों बेखौ बिथांमोनाबो मोनदांनो हाथों। बेखौ जों साननानै दिनै हरखाबैब्लाबो मेंनानै फैदोंब्लाबो जोङो खस्थ' होनानैब्लाबो दसे जिरायहोनानै बे हाबाफारिखौ जोङो लादों आरो। गेलेनायाव मोनदों जोंहा नमिला खेरखातारिया, बिथाङा मोनदों 100 मिटार रेसाव मोनदों। लोगोसे अनिन्दिता बसुमतारिया मोनदों चेसबर्डआव। सानैबो बिथांमोना गल्ड मेडेलखौ मोननो हादों, सनानि।
धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय फरायसालि जानानै जों बिथांमोन सानैखौ जोङो निमला केरकाटारि लोगोसे आनन्दिता बसुमतारी सानैखौ जोङो वेलकाम खालामदों। लोगोसे जोंनि गासैबो बिथिङाव जोंनि एरियानि जोंनि स्पेसियेलि हिन्जावसा माहारि जानानैबाबो दिनै बिथांमोना दिनै नांथाब नाजानानै बिथांजोंना जोंनि इयाव फैनानै सनानि मेडेल लाबोनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों।